हाँ पिकनिक में जाएगा सब। दो बस हायर करेगा, अच्छा से जाएगा पिकनिक में, डुम्बुर में जाएगा पिकनिक। आफ्टर 16 तारीख के बाद हम लोग सब मिलेगा फिर से। संगतिनि आनि मुंगपिला संग सावना आनि मुंबाई थांग देब्रमा ओंके आं सालकलमा दगै आटिसा नि जनरल सेक्रेटारि नि सामखाय दङ। आनि लगियो सपायका भाइस प्रेसिडेन्ट एजिएस ओंके ट्रेजरार अमाइके सपायका तै सिनिसि मेम्बार ओंगा तै डिभिजन नि गोबां वर्कर्स आटिसा नि वर्कर्स सपायका संगतिनि टोटली अरो जों सपायका around 40 to 45 जना माहाय लास्ट इयर सपायना रसन कैलकुलेशन नाय माले एक्जेक्ट फिगर रिमालिया but confirm 40 above माहाय जों सपायका ओंखाय ते कायसा थासिं जे क्वेश्चन थेमा हाय जों तांगै बुबाग्रानो तिनि अजरावो लास्ट तिनि न तमने 13 of midnight माहाय हरो जरा जों तिनि फायमानि इंके कायसा नवान सुमो जे सेपारेट स्टेटहुड जे बुबाग्रानि डिमांड बा जे ट्रिप्रा लैंड बा ग्रेटर ट्रिप्रा लैंड सेम अब कोनो डिफरेंट करै का हायपानो बुबाग्रानि थानियो जों नहरका ब जे ओ जे डिमांड न फुलफिल खायमानाय बनो खायमानसिनाय आईपीएफ नि गोबां मा दंगो जों नुगै फायका बरनि थानियो सिन एक्सपेक्टेशन करैका टोटली होपलेस थांका अबगै जों वानसका बुबाग्रानो जोंनो अ सल्यूशन सिनि जे मुसुंमानि जे डिमांड न आबनो फुलफिल खायनायनि जों वानसुगो ते अबगैनो जों तिनि अर जों फायलायका एमनेसिनि टोटल जों अर तिनि फायमानि इंके 40 जना हायपनो सिनि भोटार हंगा जों 215 अमाहाय सिनि भोटार दङ अबायटा नुखुं नेंगै ताबुक सिं तो जतन यंग सिनि नुखुं पेरेंट्स दङ फादर मदर अमाहाय केना जों प्रायनो नुखुं 3 जना करम केना जों एबव दङ अमाहायटा